खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बोडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो राज्य सभा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन बिलाइ लादों बिस्वजित दैमारि बिथाङा नमिनेशन बिलाइ जमा होनायनि जोबथा साना गेजेराव माखासे सानल'सै राज्य सभानि बिसायख'थिया आसामाव 1 मार्चआव जागोन बेनि थाखाय नमिनेशन बिलाइ जमा होनायनि जोबथा साना 18 फेब्रुआरि आरो सोरबा नमिनिया जुदि गावनि नमिनेशन बिलाइखौ बोखारफिननो नागिरोब्ला अब्ला बिथाङा 22 फेब्रुआरियाव गावनि नमिनेशन बिलाइखौ बोखारफिननो हागोन राज्य सभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारिया बिपिएफ हान्जा एंगारनानै बिजेपि हान्जाजों आखाइ हमदोंमोन दा बिथाङा फिन राज्य सभानि एमपिनि थाखाय नमिनेशन बिलाइखौ लादों बिथाङा नमिनेशन बिलाइ लानायनि सायाव बुंथिदों दि बिजेपि हाइकमान्डनिफ्राय बिथांखौ जिहेतु थियारि थानो बुंदों बेनिखायनो नमिनेशन बिलाइखौ लादों नमिनेशन बिलाइयाव गोबां नायनो गोनां दङ बेनिखायनो नमिनेशन फर्मखौ लाबोदों मिरु नखर मन्त्री अमित शाह बिथाङा मैया चिरां साथिपुराव कच राजबंशीनि धोरोमगुरु आरो ग्रेटार कचबिहार एस'सिएशननि दैदेनगिरि अनन्त राय बिथांनि न'आव दावबायफैदों बिथां अनन्त रायनि न'आव फैनानै अमित शाह बिथाङा मानि सोमोन्दै सावरायलायखो बेखौ खौरांगिरिया अनन्त राय बिथांनाव सोंथि खालामदोंमोन नाथाय अनन्त राय बिथाङा मा सावरायलायदों बेनि सोमोन्दै आबुङै फोरमायालासे मोनसेल' खोथा बुंथिदों आसामाव थानाय कच राजबंशीफोरनि थाखाय मोजां सान फैगासिनो दङ कच राजबंशीनो एसटि स्टेटास होनायनि सायाव सावरायदों नामा बेनि सायावबो सोंथि खालामदोंमोन नाथाय बिथाङा मोनसेल' खोथा बुंथिदों जायखिजाया कच राजबंशीनि थाखाय मोजां सान फैगासिनो दङ रिपर्टनि बायदिब्ला धोरोमगुरु अनन्त रायआ वेस्ट बेंगलनिमोन आरो वेस्ट बेंगलाव बिथां अनन्त रायनि हेंथायै गोबां केस दङ जायनि थाखाय बिथाङा बेंगलनिफ्राय आसामाव थाफैदों बिथांनि केसखौ बोखारनायनि सायाव अमित शाहजों सावरायदों नामा होननानैबो खौरांगिरिफ्रा सोंथि खालामदोंमोन नाथाय केस बोखारनायनि सायाव बिथांजों जेबो सावरायाखै अब्लाबो केसखौ बोखारोब्ला मोजां जागोन होननानै बुंथिदों बिथां अनन्त रायआ सुप्रिम कर्टआ अखिल गगैनि बेलखौ फिन खेबसेबाव रिजेक्ट खालामबाय सुप्रिम कर्टनि 3 जाजनि बेन्च जास्टिस एन भि रमना जास्टिस सूर्यकान्त आरो जास्टिस अनुरुद्ध बस बिथांमोनहा थांखि लादों दि बे समाव अखिल गगैनि दायखौ नायनानै बेलखौ होनो हाया आरो उननि समाव बेलनि थाखाय फाइल खालामफिननो बिथोन होदों बेराफारसेथिं अखिल गगैनि बिमाया गोब्राब लोमजानायजों जरहाटनि हस्पिटालनि आइसिइउआव एडमिट जानानै दङ आरो फिसाज्ला फैनायखौ लामा नायगासिनो दङ अखिल गगैनि बिमाखौ हस्पिटालाव बिरलासित सेनानि दैदेनगिरि श्रृंखल चालिहा बिथाङा नायहैनायाव अखिल गगैनि बिमाया दुखुजों खावलायदों दि खेबसे गावनि फिसाज्लाखौ लोगो हमनो खाबु होनांगौ अखिल गगैनि बिमानि थासारिखौ नुनानै श्रृंखल चालिहा बिथाङा बुंथिदों दि बिमानि बेबायदि गाज्रि थासारि समावबो फिसाज्लाखौ बेल होयैया डेम'क्रेसिनि बेरेखा जादों आरो बिमाया बेबायदि गाज्रि लोमजानायाबो फिसाज्ला अखिल गगैखौ खनले बेलनिफ्राय नासयनायनि थाखायनो जादों होननानै अजद दैखांनायजों लोगोसे बे समाव बिमाया माबा मोनसे आरो बेनिफ्राय गाज्रिसिन जाबावोब्ला आसाम सोरखारनि दाय जागोन होननानैबो गोख्रोङै सोंखारिदों बिथाङा मख'नो गोनांदि कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय अखिल गगै बिथांखौ 2019 मायथाइयाव खानि हेंथायै सोमावसारनायाव दुंहाव थासारि खालामनायनि दायाव हमदोंमोन बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानिफ्राय फिन हादरावनो बानायनाय सिलाइ हमनो हादों रङियानि 24थि एसएसबि बेटेलियन आरो कुमरिघाटा हाग्रा ओनसोलनि मावथिफोरा माखासे थ्रेड खौरां मोननानै बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमायाव बर्नदि वाइल्ड लाइफ सेंचुवेरियाव सिग्रोमदोंमोन बेयावनो माखासे हाथियार लानाय सिखारिफोरा एसएसबिफोरखौ नुनानै हाथियारखौ गारनानै भुटान फारसे खारलांदों हाग्रा बिफान आरो एसएसबिआ बेयावनो बे हाथियारफोरखौ हमनो हादों आरो बे हाथियारफोरखौ कुमरिघाटा फरेस्ट रेन्ज अफिसनो गथायबाय नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ गोजाननिफ्राय खारबोनाय एबा लं डिस्टेन्स स्पेशियल ट्रेनजों लोगोसे माखासे गुसुं लामानि थाखाय खारग्रा एबा लकेल ट्रेनफोरखौबो 18 फेब्रुआरिनिफ्राय खारहोसिगोन बेफोर ट्रेनफोरा जाहैदों रङियानिफ्राय तिनसुकिया रङियानिफ्राय लाद' लामदिंनिफ्राय तिनसुकिया गुवाहाटीनिफ्राय डिब्रुगड़ टाउन सिलिगुरि जंक्शननिफ्राय धुब्री आलिपुरदुवार जंक्शननिफ्राय सिलघाट टाउन बेफोर ट्रेना माब्ला आरो बबे समनिफ्राय खारगोन बेखौ रेलवेनि वेबसाइटनिफ्राय मोननो हागोन मख'नो गोनांदि जाय ट्रेना जि जायगानिफ्राय खारगोन बे जायगासिम फैफिनगोनबो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो
बिटिआर गोरोबथानि सागानगिरि अदेबानि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन एबसुनिफ्राय बिबान एंगारनाय बिथांमोनहा मैया UPPL राजखान्थि दोलोआव अफिसियेलि हाबफैदों। एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे सा 2,000 गुबुन गुबुन आफाद गौथुमनि बिबानगिरिफोरा मैया UPPL दोलोआव हाबफैदों। मैयानि बे हाबनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', रायजो सभानि बारग' MP उर्खाव ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि आरो UPPLनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। आसामनि गभर्नर जगदीश मुखी, जाय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि चेन्सेलरबो, बिथाङा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर रन्जित तामुलीखौ सासपेन्ड खालामबाय। डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि फोरोंगिरि आफादजों लोगोसे माखासे आफादफोरा जयैनो गभर्नर जगदीश मुखीनिसिम इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर रन्जित तामुलीनि हेंथायै गांसे पेटिशन फाइल खालामदोंमोन। बे पेटिशननि बायदिब्ला इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर रन्जित तामुलीया इउनिभार्सिटिनि माखासे पाब्लिक फान्डआव बेले-बेजे खालामदों आरो बे फान्डफोरखौ बाहायखुमादों। बे पेटिशननि सायाव नायबिजिरनानै गभर्नरआ दा अफिसियेलि रन्जित तामुलीखौ सासपेन्ड खालामबाय। बेनि सिगांबो बे केसआवनो आखाइ गोनां डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार हरिचन्द्र महन्त आरो डिपुटि रेजिस्ट्रार दिगन्त बराखौबो सासपेन्ड खालामदोंमोन। लादाखनिफ्राय चाइनिज आर्मिनि हान्जाफोरा गावसोरनि फारसे थांफिननाय खामानिखौ जागायजेनबाय। 9 दाननिफ्रायनो सानजा लादाखनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल LAC आव इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मिनि गेजेराव दावराव-दावसि जाबोबाय थादोंमोन। खेब 9 राउन्ड इन्डिया चाइना कमान्डार लेभेलनि सावरायलायनायनि उनावसो दा लादाखनि पेंगं तिसो लेकनि खोला आरो सा जिङाव थानाय चाइनिज आरो इन्डियान आर्मिनि हान्जाया गाव गावनि साइडथिं उनफिनलांनायनि खामानिखौ मावजेनबाय। गिबियाव हाथियार थानाय गारिफोरखौ बेफोर जायगानिफ्राय गाव गाबागाव साइडथिं फावसायलांग्रोगासिनो उनाव आर्मि हान्जाफोरा फावसायलांगोन। बे खौरांखौ चाइनिज मिनिस्ट्रि अफ नेशनेल डिफेन्स आरो इन्डियान आर्मिनि फारसेनिफ्रायबो फोसावबाय। CBSE आ क्लास 9 आरो 11 नि एग्जामनि थाखाय स्कुलफोरनिसिम माखासे गाइडलाइन्स इसु खालामदों। COVID-19नि समाव क्लास जायैयाव माखासे सोलोंनांगौफोरा थालांदों, बेखायनो बेखौ नोजोर होनानैसो आनजादखौ खुंनो थिनदों आरो आनजाद खुंनायाव COVID-19नि नियमफोरखौ गोख्रोङै फालिनो थिनदों। गोदान एकाडेमिक सेसनखौ 1 एप्रिल 2021 मायथाइनिफ्राय जागायजेननो थिनदों आरो जायफोर सिलेबासफोरा फोरोंनायाव थालांदोंमोन बे सिलेबासफोरखौ गोदान एकाडेमिक सेसनाव मोनसे स्पेशेल ब्रिज कर्सनि गेजेरजों फोरोंनो थिनदों। बे खोथाखौ CBSE नि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन सानियाम भारद्वाज बिथाङा फरायसालिनि प्रिन्सिपालफोरनिसिम गांसे लेटारनि गेजेरजों फोरमायहरदों। इन्डियान सुपार लिग ISL आव मैया उडिशा आरो केराला ब्लास्टारनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव उडिशाया गल 2 सोनो हादों आरो केरालायाबो गल 2 गलखौ सोनो हादों। दिनै इस्ट बेंगल आरो हायद्राबाद FCनि गेजेराव बेलासिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागायगोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव मुम्बाइ सिटी, नैथियाव एटिके महन, थामथियाव गवा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।